बावै मोजां खोनाथारदों नामा जुदि मोजां खोनादों होमबा आं होनफिननोसै नोंसोर सानैनि बेफोरबायदि गुलु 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 जाखुमालायनायखौ नोंसोरनि बिमा बिफानो न'आव थांनानै खोन्थानोसै आं बिदि नङा थफिराम मानो बिदि नङा जाखो मानो बिदि नङा जाखो नोंसोर सानैया बेफोरबायदि थाखुमा लोगो हमलायगोन गुलु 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 जाखुमालायगोन बेफोरखौ आंनि मेगनजों नुनानैनो आङो नोंसानि न'खराव खोन्थाहैयाबा जागोन नामा आरो फावगालि नोंखौबो खोन्थाहैगोन आं नोमा हाफांनो प्लिज थफिराम अननानै खोन्थानाङा अनलु अनला गैथारालै थफिराम मा एरलु एरलालाय नोङो एरलु एरला खालामनो समाया दा बावै आंलाय मालानि एरलु एरला खालामखो सैथो बाथ्रासो खोन्थाहैगोन आङो सैथो बाथ्रा नोंसोर सानैनि बेफोरबायदि आखलखौ आं नुनानै खोन्थाहैया जाबाय फटक साफायबावगोन आं फटक देलाय पजाव थाहैलाय खोनाबाय ना थफिराम जों सानैनि खोथाखौ माने फावगालिनि आरो आंनि खोथाखौ न'आव थांनानै खोन्थाहैनाङाब्रा नों बेफोरबायदि खामानि मावनो समाया नों जिखि बाथ्रा बुङा मानो आंनि खोमायाव हाब्लाब्रा नोंसोर सानैखौ फटक साफायनानै नोंसोरनि बिमा बिफानो खोन्थाहैनांगौ आंहा जुदि जों सानैनि खोथाखौ नों खोन्थाहैयो न'आव नों मा मोनगोन दे बुंलाय आंनो जेबो नाङा मा नांगौ आंनोलाय नाङा जायो नामा नोंनोबोथ' गार्लफ्रेन्ड नांगौ नङा होमबा बेखौलाय बयनोबो नांगौ आंनोल' नांगौ नङाना दाउ अमाफोरनोबो गार्लफ्रेन्ड नांगौ मिथिबाय अमा बुन्दानो अमा बुन्दि नांगौ बोरमा फान्थानो बोरमा फान्थि नांगौ थिग बिदिनो आंनोबो हिनजाव नांगौ ये हुइना बात लान्जायथे बात नोंनोबो हिनजाव नांगौ नङा होमबा बिनिखायनो नोङो जों सेंग्रा सिख्लानि सुथुर जानाङाब्रा माने नै आं मोजाङै बुंनोसै खोनासं नों जुदि जरासे सेंग्रा सिख्ला गोसो थोलायनायखौ हेंथा होयोना सेंग्रा सिख्लाया दुखु जानानै साव होयो मिथिबाय आरो सेंग्रा सिख्लानि सावा बोराय बुरिनिख्रुइबो गोथार आरो पियर जायो आरो नांखायो लोगो लोगो नांखायो बावै नों जुदि फावगालि आरो आंनि खोथाखौ न'खराव खोन्थायो अब्ला जों साव होगोन ना आरो फावगालियाबो साव होगोन आंबो साव होगोन साव होबाथाय नों मालाबाबो हिनजाव मोननाय नङाब्रा आरो नों हिनजाव मोनाबा हाबा जानो मोनला हाबा जायाबा नोङो नरकपुरियाव थांगोन नरकपुरियाव जाय मानसिया हाबा जायालासिनो थायोना बिसोरखौ नरकपुरियाव थाव गुदुंजों साराय गिदिराव फुदुंगोन बावै सोर खोन्थाफैखो नोंनोलाय आरे खोन्थालायनाङा ना बेफोर मोनसे बाथ्रायाव दंखायोब्रा बेनिखायनो नोङो सेंग्रा सिख्लाफोरनि सावखौ लानाङा मिथिबाय दाबायदियाव जुदि नों जों सानैनि खोथाखौ खोन्थायो न'आव अब्ला आं हले बिराद गाज्रि साव होगोन आरो सेंग्रा सिख्लानि सावा हले देन्जार जाखायोलै बोराय बुरिनिख्रुइबो बावै नंगौ नामा नंगौथ' आरो बेनिखायनो जों सानैनि खोथाखौ खोन्थानाङा मिथिबाय आरो मोनसे खोथा थफिराम नोंखौ गामिनि मानसिफोरा बुङोना थफिराम माला हाबा जागोन दाबो हिनजाव लायाखै होननानै नोंखौ बायदिसिना बुङो नाथाय आं नोंखौ आंजों समान आंनि लोगो सानो बेनिखायनो आं नोंखौ दिनैसिमबो बुङाखैब्रा ना मालाबा बुंनाय खोनादों नों आंखौ बुंनायालाय बुङाखै ये हुइना बात लान्जायथे बात आं नोंखौ अनोब्ला थफिराम आं नोंखौ दस्ति सानो आंथ' नोंखौ आंनि उन्दैसिन बायदिसो मोननानै लाबावो मिथिबाय बेनिखायनो आंनि खोथाखौ खोनासंदो नोङो जोंनि खोथाखौ दा खोन्थाहैथां मिथिबाय नङाबा जों साव होगोन संसाराव जाय मानसिफोरा सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायखौ आसखान्दा खालामनानै होदों जाय मानसिफोरा सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनायखौ नुनानै मेगन सादों बुदों जोदों बेफोरबायदि मानसिफोरा मालाबाबो मोजाङै थांनानै थानो हाया मिथिबाय आरो थांनानै थानो हाखायाखैनो सासे मानसि दंमोन ना नोंसोरनि पार्टिनि बुलु बुला अफिसनि थिगसे सेंग्रा सिख्ला बुयोमोन दाबाथ' गावलाय हिनजावखौ नागिरनानै मोनला बेनिखायनो नोंबो जोंनि सावखौ लानाङाब्रा नंगौना नङाब्ला ना आंखौ सिगिदों मानो सिगिनांगौ जाखोब्रा नंगौ खोथाखौसो बुंदों नों जेरै जों सानैनि खोथाखौ खिन्थाहैलाबायनो नागिरदों रानलाबायनो नागिरदों बिदि खोन्थानाङाब्रा आंलाय सैथो बाथ्राखौसो खोन्थागोन दा नंखाय बाथ्राखौथ' रानाखैना सैथो बाथ्राया आजिखालि हजम जायालै थफिभाइ बेनिखायनो नों दा खोन्थासै बाखि जों बोर होगोन ना फावगालि होगोनथ' आरो थाबैनो गार्लफ्रेन्ड मोनथों होननानै नुबाय नोंखौ जोङो बोर होगोनब्रा बोर आच्छा दे नोंसोर सानैनि खोथाखौ आं न'आव खोन्थाहैला नाथाय आंखौ मोनसे खामानियाव हेफाजाब होनांगोन ना मा खामानि आंहाबो बादालिखौ एसे मेजेरबायना आच्छा जोंहानि बादालिया औ नोंसानाव जे खामानि मावनो थाहैदोंमोन बे बादालिया बेखौ आं दा लोगो हमहैनो नागिरदों माथो जाखो लोगो हमहैदोंब्रा आं रावनोबो खोन्थायाना नों खोन्थाबाबो खोन्थायाबाबो आं गियाब्रा खोथाया जाहैबाय बादालिया रिल्स बानायगिनो बैसागुनि आंथ' मालाबाबो केमेरा खेबफेराखैलै हिनजावफोरखौ माबायदि खेबनांगौ बेबा बादालि होनलायदों मोजां केमेरा हमनो रोंगोना रोङा नोंलाय होननानै आंहाबो दुगाजोंनो रोंगौ जाहरथारलायो दा मोजां खेबनानै होआबाबा मा होनगोन आंखौ साबधानलै सिख्लाफोरनो जुदि मोजां केमेरा हमनानै होआ भिडिअ लानानै होआ सिख्लाफोरा गारनानै खारखायो बावै आजिखालिनि सिख्लाफोरा फट' साफायनानै रिल्स बानायनानै मोजां मोनो ना खायसे खायसेया नोंनाबो जुदि गार्लफ्रेन्डआ बेफोरबायदि मोजां मोनो होमबा फट'खौ हले देन्जार मोजां साफायनांसिगोनलै नोङो मोजां रिल्स हमनानै होबानो जाबाय दा आं भिडिअखौनो लाफेराखैबा माबोरै हमनानै होनांगौ जाखो देलाय आंनो भिडिअ हमनो फोरोंलाय बेखौनो रोङा नामाब्रा मबाइला हमदो केमेरा अपसना अपेन खालामदो क्लिक खालामदो भिडिअखौ लानानै होदो बास नों बाखि मबाइलाव नायदोब्रा माबायदि नुदों मानसिखौ आच्छा दे नाजानोसै अब्लाबो नोंसोरखौ लानानै नायग्रोनोसै नामा आङो नङाबा नोंसोर सानैनि खोथाखौ बिमा बिफानो खोन्थाहैनाय जागोन थफिराम आं फोरोंगोन आच्छा दे होमबालाय फोरोंदो माबायदि भिडिअखौ लानानै होयो ओइ एमाव नों मोसा दे आं बैसागुआवसो मोसागोनलै बैसागुआवबो मोसाब्रा आंखौ भिडिअ लानो फोरोंगोरलाय
आच्छा डिस्टार्बसो खालामनाय नुबाय होमबा होद खोन्थाहैनोसै नामा आंखौ बिमा बिफानो थ'फिराम खोन्थानाङा आं नोंखौ केमेरा माबायदि लायो भिडिअ माबायदि खालामो फोरोंगोन एमाव राजा दे नोङो ओरैनो थाबायग्लांलाय लायला आंखौसो मोनबायना एमाव अख्रा जानाङा दे थानानै आं भिडिअखौ माबोरै लायो बेखौ फोरोंनोसै माथा गला खालामनाय नोंसोर आंखौ आच्छा बारु थाइसेनि लारु दे जागोन ये हुइना बहुत लांजाय टेम्पात पात आइदै बाला मालायफोरासो बावखुंग्रि हाजोनि जानजिया खाफ्रादो ओमफ्राय फैफोरखौ मोसासोबाय आंहालाय माला मोसानो मोनबावगोन दे रावबो मबाइल हमना होग्राबो गैया र' बे थ'फिरामखौ लिंहरदों आं बे आंनो मोजां लानानै होयोना होआ बेयो जुदि आंनो मोजाङै भिडिअ लानानै होआ ब्रेकआप खालामगोन आं बालनि मालाय देलाय मालाय DSLR गोनांफोरा मालाय केमेरा मोजांफोरा केमेरा हमनो गोरोंफोरा मालाय लोगो बुरजाफ्रा भिडिअ बानायगासिनो आंहा माथो गैया दखना गोदानबो गैया भिडिअबो रिल्स मोनसेबो गैया मा जाबावगोन बाला गोदोनि जुगावसो जोनोम जानो समायदोंमोन आं बे मबाइल जुगाव जोनोमखौनो जानो समायासै नामा ना आं गोदोनि जुगावबो जोनोम जाखांबाय ओमफ्रायसो सेकेन्ड जोनोम जाफैफिनबाय नामा आं बेवहाय बेफोरखौ सानै खर'खौ गरम खालामलांबाय थ'फिराम टपिक गेले मोजाङै मबाइल लाना होनो रोङोना रोङा नायनोसै आं सफैबाय खोमा नायहैनोसै आं दहायनिफ्राय नांगौ इसेबां मबाइल लाहोबाय थाबाय आखाइ साजोब्बाय आंना आयो बिमानोनो फन हमना होनायानो आखाइ सालायो आयो साबायथ' आरो इसेबां भिडिअ बानायबाय थायो मालाय बैसागुनि बयबो भिडिअ बानायग्रा जाबाय आजिखालि बिमाफोरासो बांसिन सिख्लाफोरनिख्रुइ भिडिअ बानायो मिथिबाय आंथ' सिख्लाबावसो साननैसो बावबा नोंखौ आंनि बिनानावसो होनसिगोन मिथिबाय जाबाय आंहा थरसे सहैनांसिगौ रबाल जानजिया खाफ्रादो होननायखौ लाबावनि बाल एफा बुरजा लायो नामा गाबोन लानो हागोन दे दुमफावाय दाहाय सुदोहाय मा आंनो मोनसे भिडिअ लानानै होबाव आफि दाबो भिडिअ बानायगासिनोसो दङ देलाय साहा फुदुंहैलाय दिनै आं सिनस्रिखौ सासोनाय मोनसोदों आयो साहा फुदुंबानो नोंनि सिनस्रि हामगोन आयो फिसाला बमब्रनिफ्राय बिबानो जायो नङा आफि बे सिनस्रि साबाय थानायखायसो साहा फुदुंनो हायाखै आं बेनिखायनो नोंखौ साहा फुदुंनो होदोंमोन आं आफि फिसालाया मुलिखौ दहाय फुङावनो होफैखांबाय होमबाबो गगा मोनगासिनो सिनस्रियाबो सागासिनो आं बानाय मोनदों दुमफाव थांलाय आबैनो साहा फुदुंहैलाय दुमफाव थां आबैनो साहा फुदुंहै थां आयो सैमानिफ्राय अमानाव अमानिफ्राय बोरमानावसो जाबाय माथो आफि जेबो नङा ना दुमफावा फुदुंखागोन ना दुमफाव जागोन दे दावसो देलाय एफा नांलाय नों बिखुनजोजोंनो आयो माला नांलायखो दे दालाय माथो बिखुनजोआ साहा फुदुं होनना बुंनायाव माथो नोंलाय फुदुङासै आंना बाबाथाय खामानिखौनो मावखाया मिथिबायना हापां बावदोंसो जिरायनाय होनो आङो सियार बिहरनि ना आं जिरायनो फैयाखै होमबालाय मानोथो फैदों आंजों थरख' थरखि जालायनि इसेबां आंखौ बिदि सानथारनाङा नोंहासो मालाय मोजांथार बिखुनजोजों नांलाय मोनजासोयो आयो बाला नांलायनाय होनखायो जों नांलायानो आंना बिखुनजो आंखौ जेबो बुङाहाय मालाय नोंहासो मोजां बिखुनजो मोनथारदों जोंनासो बिखुनजोआ साहा फुदुंनो होबा होनानै मालाबा लोङालासिनो ब्लड थांगोन ओमफ्राय मालाबा सिनि नाङाखै गाइखेर बारा जादों संख्रि नाङाखै संख्रि नांदों सापात खम माबा बिबि बानलु संख्रि खमसो होनलायलाङो आयो नों साहायावनो संख्रि बानलु होयो होयो आं गासिखौबो बानलु मस्ला जिरा हालदै होजोबो आं बे बिखुनजोआलाय माथो जेखौबो लोङाल' होननानै बुंबाय थायो जेखौबो मोजां मोना होननानै बुंबाय थायो ओंख्रिखौबो थावनायखौनो मोनानो मालाया आखाइ सोलास्लिबलायनाय जायो बे गोथावखौनो मोना आयो बेसरा बिखुनजोजों टर्चार खालामजाबाय थाथारो होमबा बिदिथ' नङा जेखौ सैथो बेखौसो बुंदों आरो नोंहा बेखौनो दा एरनानै खोन्थाहैथां गामियाव आरो खोनासं बिखुनजोफोरा गासिनाबो मोजां जाया मिथिबाय मोजाङै बिखुनजोफोरखौ अन नोंना बिखुनजोआ इसेबां मोजां होमबालाय सोलायनोसै आयो नोंनि बिखुनजोखौ आंनो हरदो आरो आंनि बिखुनजोखौ नों लांदो बिदि सोलायनो हायोबाथ' मोजांनि बाथ्रा
आयौ हायो बाल हौवाखौ सोलायबानो हायो लाजिनायबो गैया नोंहा फिसाफोरानो देरलायलायबाय आंल' हारसिं लाजिनानै मा जानो बाल हाफां हनै मानसिफोरखौ नुवाखै हौवा गोनां फिसाय गोनां गथ' गथाय गोनांफ्रासो बांसिन थास' फाग्लि जागासिनो आंथ' नोंखौ एदावदोंसो बांद्राय एदावनाङा बै गावबुरानि बिहामजोआ सोरबा हौवाखौ गोसोथोनानै खारबायनो बिनिनो मिटिं दं गाबोन नों आंजों थाफानांगौ आइदै बाला मानोसै मा मानोसैहाय एसे सिरियास जादों मिथिबाय नोंनि आखलाबो बांद्राय मोजां नङा नोंखौसो मिटिं खुंगोन आं बाराबा आयौ बाला मानसिखौ लिंनायाबो दम होनानैसो लिङो आरो हाफां नोंनि हौवा नाजिबदांखौ लायाबाला नों गिनाङा है सिरि था नोंजों रायज्लायस्लायस्लाय दंफां मुराजों रायज्लायनानै मोजांसिन बालनि आयौ बाला गावखौबा आंजों सोर रायज्लायनो होदों फारिया हौवाखौनो सेजानो गिबाय थायो दा बायदियाव नार्जि बुदाङा एसे सावलुन बावलुन जानायमोनबा बिराद लाइन मारिगौमोन आं बालनि बे हाफांखौ खर' गरम खालामबाय थागौमोन आं बिहामजो साया लोंफैदो बिखुनजोआ साहा लोंनो लिंहरलायबाय आंखौ ओरैनोबा बमरा आंनो दखनाखौनो बायनानै होनो हाया बाखिखौनो बेनोसै आं बालनि बापावै मोनसेल' पस्टआव थाबाय थासिगोन नामाब्रा बाबायलै आं मा एसे आंखौ मडेल खालामबाय थाखोब्रा ओइ फावालि जाबायना जायाखैलै बिनि भिडिअ लानायफ्रा फट' लानायफ्रा जाबाय मोजांथार नुथारबाय होमबालाय माथो नांबावगौ बादालिखौ फाथो फाथो साफायदो नोंहा आच्छा रोंमारबाय होनबा आङो रोंबायथ' आरो होमबालाय नोंसोर थांदो फावालि थौदो मासे दिसथाम मानसिलै बियो एमाव राजा आंनो खोनालायनाय मा रायखुमाखो नोंलाय रायखुमानोबा आन्दोआव थानानै रायखुमानांगौब्रा बादालियाबो फैबाय माथो आइदै बाला केमेराखौ रेडि खालामखाथारबाय आरो नोंनि थाखायब्रा नोंनि थाखाय दे मोसादो आयौ बाला नोंबो गगा मोनदों आरो औलै गगा मोनदों नोंलाय आंबो दे बेफोरखौ बाद होदो दे आं मोसानोसै नों भिडिअखौ लानानै होदो दे इन्स्टाग्रामाव थांलाय इन्स्टाग्रामाव बेयाव थांनानै बर' मेथाइ दोंसे लानानै आराम भिडिअ बानायदो मोनसे आच्छा दे नों मोसानोल' रेडि जादो 1 2 3 बोरमा गुन 2 3 राना मेथाइखौ ना आं चइस खालामनानै होगोन नैबे मेथाइखौ दामदो दे आं नोंनो मेथाइनि लिंकखौ हरबाय आच्छा दे नों मोसादोल' अके दे से नै थाम बापावै आं गाज्रिसो होमबा आं गाज्रिसो होमबा आं होंगो दोंगोसो जादों नोंनि थाखाय आइदै बाला माखौ लानानै मा बुंखो दे थफेराम माबायदि मेथाइखौ मोसादों नों माबायदि मेथाइखौ भिडिअ खालामनो होदों नों आंखौ हालाय हाफाय जाबाय होनदों नामा गोसो थोनाय नागिरनानै बारा बालन्दाजोंसो हाबा जागोन होनदों नामा नों आरो बिनि सायाव मा होनबावदों नों मा होनबावदों नों गाज्रियासो होंगो दोंगो मोजाङा गैया होनदों नामा बिदिब्ला आं गाज्रियावसो गोलैबाय आइदै बाला बे मेथाइजोंहाय मा मेथाइखौ नोंजों लानानै रुजुआखैना मा रुजुआखै नोंसोर बायदि सिख्लाफोरा साहा लोंबाबो मेथाइ जाबाबो फेसबुक स्टेटास होनानै होयो वाट्सएपआव स्टेटास लगायो बबावबा बेरायनो थांबाबो बिबार बारसे नुबाबो सिख्रि मासे नुबाबो नोंसोरो स्टेटास लगायो दुखु जाबाबो स्टेटास लगायो खुसि जाबाबो स्टेटास लगायो गावनि जिउखौ स्टेटासावनो फोरमायनानै लायो गावनि जिउआव मा सोलिदों मा सोलियाखै बेफोरखौ स्टेटासावनो लगायनानै लाजोबो अब्लाथ' नों बे मेथाइजों नों गावखौनो रुजुदों नङा होमबा मा नों आंखौ मोजां मोना नामा आइदै बाला मासे बुजिथारा नोंलाय आं नोंखौ लानानै बुङाखै मा आं मेथाइखौसो लानानै मोसादों बेलेग मेथाइ दङ ना बेलेग मोजां मेथाइ दङ बेफोरखौ नोङो खननो हाया नामा मोसानो हाया नामा मा गाज्रियासो होंगो दोंगो मोजाङा गैयालाय आं लाजियो एसे बुजिनो रोङि हौवाहाय नोंलाय नाङा आंनो नोंबायदि हौवाखौ खोथाया जोबाखै बादालि लोगोफोर बिराद गगा मोनदोंलै बिराद गुजुनायबो जादों गुंग्रायानो मेगननिफ्राय खोमानिफ्राय ओंखारलायनाय जादों बेनिखायनो भिडिअखौ गोलाव खालामनो हायासैलै नाजानायालाय बिराद नाजादों आरो थांनाय एपिसोडआव नोंथांमोनाव थाबिस बिदोंमोन ना नोजोर नाङिनि थाबिस माथो मोजाङैनो खौरांखौनो हरासै रावबो देलाय हरलाय कमेन्ट बक्सआव आच्छा दे होमबालाय दोननोसै गोदान हाबफैनायफ्रा लाइक साबसक्राइब आरो पुरानाफोराबो लाइक कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय बाय बाय आच्छा आंहासो मा जाबावगोन बे बादालिया आंखौ मा सानमारखो बियो गारनायाव गैया आंनि गोसोजों गेलेदोंबा